एलौनाय माने एलौनाय नोंथांमोना मानो आंनि साबस्क्राइब चेनेलखौ एलौवाखै Everyone, welcome to my channel. So guys, asa खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं इसोरनि अननायाव आंबो मोजाङैनो दङ. Good news लाबोलायबाय guys आङो just दा बावैसो बड'लेण्ड रादाबाव नुदों एनिथिं एमजिनिसो गुड निउसआबो ओमफ्राय जोंहा प्रिति नार्जिनारिजों मिलायफिननानै संसार जानांगौ बा समायखेरा लाफिननांबाय दै एमजिआ बै सिख्लाबा मा जाखो ओमफ्राय बेखौ फुरा मिथियाखै आरो जास्ट नैबे बड'लेण्ड रादाबाव प्रिति नार्जिनारिजों संसार जाफिननांगौनि गोरोबफिननायनि ओमफ्राय फटक नुदों आङो जास्ट दा बावैसो बड'लेण्ड रादाबाव ओमफ्राय मा जाबावनांगौ बै सासेया मिथिला आरो बरबाद खालामसिगोन नामा एनिथिं एमजिआ बिदिनो बिटिसिनि सिख्लाफोरखौ बा बिटिआर बड'लेण्डनि सिख्लाफोरखौ एसे सांग्रां थानाया मोजांसै जोंहा सिख्लाफोरा मानो होनबा बियो ओरैजाय थाखा फैसानि आमलेट खिथानानै दोखो दोखोनो लफायनो हागौ बियो सिख्लाफोरखौ बेनिखायनो एसे थाल लानाया मोजांसै जोंहा आरो बिमा बिफा आदै मादैमोनाबो आयंमोनाबो एसे थाल लानाया मोजांसै एमजिनि जेयाव जाहाथे नाङा फरायफुनाय गथ'साफ्रा सिख्लाफ्रा बेनिखायनो जों एसे हुसियार थानांगौ आरो पार्टिनि मानसिफोरा बेखौ बोखारनांगौ दै बोख्लायनांगौ बेफोरबायदि मानसिखौ पार्टियाव दोनजाया जायानो जा इउपिपिएलआनो जा बिपिएफआनो जा पार्टियाव दोननाङा बेफोरबायदि मानसिखौ लोगो लोगो मोनबाथाय आउट खालामनांगौ मानोना बेफोरबायदि थायोबा पार्टिया बदनाम जायो बेनिखायनो आउट खालामनांगौ एमजिखौ आं बांद्राय गोबाव बुंनो सानला ओमफ्राय जोंहा दाख्लैबावै नार्सिन वारिया ओरैबायदि रागा जोंनानै रायदोंमोन दाथ' नै फैफिनसिगोन बेयो क'क्राझाराव एबारबा मा खालामो नार्सिन वारि नोंथ' दाख्लै ओरैबायदि रायदोंमोन ना एमजिखौ एनिथिं एमजिखौ दायो फैफिनबा मा खालामो बिनि सायाव एसे एक्सन लागोन ना लाया नायनोसै नार्सिन वारि नोंखौ ओमफ्राय जोंहा नार्सिन वारिया दाख्लै मा बुंनायमोन एमजिखौ बिनि भिडिअ क्लिपखौ होनानै आङो रायजोफोर नायबानो जाबाय ओमफ्राय भिडिअ क्लिपखौ स' लोगोफोर बिदिबा नैबे भिडिअ क्लिपखौ नायलांबाय थाबानो जाबाय खुलुमबाय मानगोनां रायजोफोर मोनानि समाव दिनै आङो मोनसे भिडिअनि गेजेरजों सासे मानसिखौ एसे रायहरनो सानदों मिथिबाय मानोना बे मानसिया दाख्लि हिनजाव लाना खारदों बिनि पारपासै बेखौ गासिबो बिथिंनिफ्राय लानानै आं बेखौ दिनै एसे रायहरनो सानदों मिथिबाय बुंनायनि गेजेरजोंनो आं बेखौ दिनै एसे रायगोन आरोखि रायनायल' नङा आरो बेखौ जों जायगा होला मिथिबाय बियो जादों एनिथिं एमजे खोनासं एनिथिं एमजे नुदोंब्ला भिडिअखौ मिथिबाय आरो गासिबो रायजो राजाफ्रा बे भिडिअखौ शेयार खालामलायनानै हो मिथिबाय दिनै आङो बुंनो गोनाङा बेनो रायजोफ्रा आंखौ होनगासिनो गामियाव फैयो दस्रायाव थाङो टाउनफ्राव थाङो गासिबो मानसिफ्रानो होनो आरोखि पाब्लिकफ्राबो होनो बे एमजेखौ मानो बिपिएफआव दोनबाय थाखो नोंसोरलाय मानो बिपिएफआव लाफाबाय थाखो नैबे खोथाखौ होनो भिडिअनि गेजेरजों एसे बुंना होलाय नोङो उमुक होननानै आंखौ थिनो आरोखि दा दिनै बिनि थाखायनो आङो भिडिअनि गेजेरजों बुंसिगोन खोनासं रायजोफोर बयबो खोनासं आं दिनै मोजां मोननाय गाज्रि मोननाय बावनो थंब्लेट क्लियारलि आङो भिडिअनि गेजेरजों बुंनानै होखासिगोन खोनासं एमजि नोङो दिनै हाग्रामा सारनि जेबो पस्टा हो हाग्रामा सारनि जानानै नोङो हाग्रामा सारखौ जेबो बाख्नायनो नाङा बुंनोबो नाङा मिथिबाय नोंजों रावबो रायजो राजा गैखाया आरो नोङो सासे बिथा गैयै मानसि मिथिबाय डाइरेक्ट आं बुंगोन नोङो बिथा गैयै मानसि नोङो हाग्रामा सारखौ लानानै जेबो कन्टेन्ट दाबानाय नांगौबा नों सोरनिबा आइटिएल जानानै अबावबा कम्पानिफ्राव खामानि मावहैनानै बेफोरनि फारसे भिडिअ लाबो दिनै नोङो बिपिएफ पार्टिनि जानानै मोनसेबो भिडिअ दाहो नोङो आं थासान्दियाव क'क्राझाराव बोरैबा लोगो मोनोबा नोंखौ हारायथ्रायबाय गब्लं होजोबगोन आं बेथा दाबो खोनासं बिपिएफनि जानानै नोङो बोरैबा भिडिअ खालामबावोब्ला आरो खोनासं रायजोफोर बियो बिश्वनाथ सारियालिनि उदालगुरियाव थानानै कलेज फरायदों बे समाव बियो उदालगुरियाव हिनजाव गोसथोनानै दावराव जानानै खारनानै बियो बेंगलाव थाहैनांबाय बेंगलाव हिनजाव गोसथोबाय खर्मिरिस जाबाय उन्दै मोनलायलायबाय हाबा जाबाय रायजो जाबाय ससेखिनि
दिनै बियो बेखौ गारनानै BPF नि आइसिएल जाफैबाय इउटुबार जाफैबाय बियो BPF आव खारफानानै मोजां बासन होफैबाय बिनिफ्राय मा जाखो हाग्रामा सारनाव एसे बजा बुख'नानै दिनै सिख्ला उन्दै लाना खारबावबाय पार्टिखौ बदनाम होबाय नों मालानिफ्राय पार्टि बुं नों खय बोसोरनिफ्राय BPF पार्टि नों बुं साला सेक्रेटारि गेटआव बोरैबा नोंखौ लोगो मोनोबा बेथा सानैजोंल' बे गेमा जागोन फैनानै दिनै नोङो हाग्रामा सारखौ अनगौबा बिनि पस्ट होगासिनो दंथ' आं क'क्राझारावनो दं दामानि थाबाय थायो बेथा खर' थर' बुजोबगोन नोङो बेथा आंजों बेबायदि BPF नि जानाय नोङो भिडिअ खालामबावोब्ला खोनासंबाय नुबाय लानोबा लानानै दलद न'आवनो था गिबिजों गोरोबबाबो नोङो BPF नि जानानै भिडिअ दालाबो नांगौबा नोंनो BPF आ हिनजाव गदायजों गिबिजों गोरोबोबा हरगोन नोंनो बोसोरसेनि संसार जानो थाखाय एसे हरगोन गाइखेर बायनो मिथिबाय खिन्थु बिदि आखलखौ नों गाराबाबो नोङो BPF आव जायगा गैलालै आरो नों BPF नङा फाग्ला नोंखौ बोरै BPF होनगोन जोंलाय नों सासे ससियेल माबा इउटुबार ससियेल मिडियायाव लेक्सार बायदिसिना बुंलाबायग्रासो हारसिङै बुंलाबाय थाबा जागोन नामा रायजोखौ मा गोजोननाय होदों नोंलाय दिनैसिम सोरबा नोंनिफ्राय गय खानसे मोनजाफेरदों रायजोफ्रा नोंनि गामिनि आबै आबौमोनहा नोंनि साखापसे मोनलोंफेरदों नोङो दिनैथ' बाजेट माबाया जोब्बाय नोंखौ बिनि फारसे BPF नि फारसे भिडिअ लाबोनाय नुयोबा नागिरगोनलै आङो मिथिबाय नोंनाव साबसे दं आंना साबसे दं आंनाथ' लोंग्रा गोजा नालाय फिसा जागोन मानसिफ्रा मिथिबाय हाग्रा सिं नालाय फिसा जागोन मानसिफ्रा राफोर आंबो एसे गिदिर मिथिबाय खबरदार बेखिनि रायजोफोर आङो एनिथिं एमजेखौ BPF निफ्राय होख्लायखाबाय बेबो BPF नङा बियो पार्टि नङा बेहा संसारबो गैया बेहा समाजबो गैया बेहा जेबो आयेन कानुन जेबो गैया बे सासे बिथा गैयै मिथिबाय मबाइलजों ओरै सोरनिबा खोथा बुंनानै सोरनिबा माबा बुंनानै ओंखाम बोथिसे जाग्रा मानसिसो बियो बेहा जायगा गैया मिथिबाय रायजोफोर मोजां मोनदोंबा शेयार खालामना हो बुंनायफ्रा जादोंना जायाखै कमेन्टनि गेजेरजों खिथाहरदो दिनै आङो बेखौ जावबाय आरो जावखानांगौ आरो जावनायल' नङा बै आंखौ रायनानै सिरि थाबाय बे नङा नोङो BPF आव जायगा गैया बेथा खुलुमबाय रायजोफोर रायजो राजा नोंथांमोन जोंहाथ' नैबे नार्स एन्ड वारिया मा बुंदोंमोन एनिथिं एमजेखौ बयबो मिथिखाबाय जानांगौ मा जायो ओमफ्राय समासो मिथिसिगोन नै दा एमजे भाइया क'क्राझाराव फैबा मा जायो बिनि हालोदा बेखौ समासो मिथिसिगोन समासो दिन्थिसिगोन नै गाबोन समफोरनिफ्राय बांद्रायखौबो बुंबाय थाला बिसिनि नाटकसो ना मासो बेखौबो हमनो हाला जोङो ओरैबायदि बार जाबायना बिसिनिया नाटकफोर बायदिनो ओमफ्राय जोंहा आरो नैबे राकेश ब्रह्म आदैनिफ्राय दाउखा पार्टि गोदान ओंखारदों दाउखा पार्टि सोर जयनिं जागोन बे दाउखा पार्टियाव एसे कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरबानो जाबाय नैबे दाउखानि पार्टियाव क'क्राझार जानाथा पार्टि ओंखारदोंमोन बेफोरबायदिनो ओमफ्राय आरो दा जोंहा जोंनि बे BTC आव दाउखा सोर जयन जागोन कमेन्टनि गेजेरजों खिथाहरबानो जाबाय ओमफ्राय नैबे इन्ट्रडाक्सनखौ एसे नायबानो जाबाय दाउखानि एसे जोंहा राकेश ब्रह्मनि एसे दाउखा पार्टिखौ एसे नायबानो जाबाय आं भिडिअ क्लिप होनि जोंहा पार्टिया थाबैनो जाना थांगासिनो दाउखानि पार्टिया
राकेश ब्रह्मा जिंदाबाद जिंदाबाद जी दाउखा पार्टी जिंदाबाद जिंदाबाद राकेश ब्रह्मा जिंदाबाद जिंदाबाद दाउखा पार्टी जिंदाबाद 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 আমি গাইলো দাউখা আছে আমি গাইলো दाउखा আছে बिटिसिआव गोदान राजखान्थि गोहो महराव MCLA राकेश ब्रह्मनि आं दाउखा दाउखाया बिटिसिनि जि रायजोफोर दङ बिसोरो राकेशखौ दाउखा होननानै सिनायो आरो हारसाफ्रासो खावरि होनो राकेश ब्रह्मनि दैदेननायाव आं दाउखा मुंनि दोलोनि गोख्रोंथि गं 24 गामिनि जोलुर गेलेग्रा हानजाफोरनो राननानै होयो जोलुर स' लोगोफोर नोंथांमोनाथ' नुखाबाय भिडिअ क्लिपखौ जोंहा बिटिसिआव गोदान पार्टी ओंखारनो थांगासिनो दङ जोंहा बेनि नेमानो जाबाय दाउखा पार्टी सोर जयनिं जागोन बे दाउखा पार्टीयाव जयनिं जायोबा कमेन्ट खालामहरदो कमेन्टनि गेजेरजों सोर जयनिं जागोन स' लोगोफोर आं भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामनो सानला भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जासिगोन थेंक इउ सो माच गाइस भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय लाभ इउ टु अल आरो अन्नानै सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलाव दिनैसो हाबसनफैदोंब्ला चेनेलखौ लाइक एन्ड शेयार खालामबानो जाबाय थेंक इउ सो माच गाइस लाभ इउ टु अल बाय बाय